लोगोफोर जोबोद दुखुनांथावनि बाथ्रा मैया 63थि डिआर नाब्ला रन्जन दैमारि सारानि मोनसे जोनोम सान फालिदों एक्स एनडिएफबि फराम बिदागिरि बिथांमोनहा दा बावहाय बिथांमोनहा जोनोम सान फालिनायजों लोगोसे गोबां माखासे दुखु प्रकाश खालामदों आरो बिथांमोनहा बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ बिटिआर गभर्नमेन्टनि जेनोखि चिफ प्रमद बर' सार आरो आसाम गभर्नमेन्टनि सीएम डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम मोनसे आरज खालामहरदों जे थाबैनो रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव लाबोनानै समाजनि थाखाय खामानि मावनो माने खामानि सुजुग आरो सुबिदा होयो बिनि थाखाय खावलायदों नंगौ दिनै गोबां जेनोखि बिथांनि गेजेरजोंब्लाबो दिनै गोबांथार देर होबोदोंब्लाबो दिनै एसेबो सरकारा हगाराखै नाथाय नंगौ सरकारा गोसो जायोब्ला मावनो हायै जेबो गैया सरकारा गोसो जायोब्ला गासिबो मावनो हायो सरकारानो मावनो हायो सरकारानो आयेनबो बानायो सरकारानो आयेनबो बानायो आरो सरकारानो गासिबो खालामनो हाजोबो नाथाय मा खारनाव दिनै बिथांखौ जोबथेना दोनबाय थादों बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा जायनि फलाव दिनै बर' हारियाव बेखौ लानानै गोबां मोनसे दुखुनि माने जोमैया साग्लोबदों बेनिखायनो थाबैनो बिटिआर गभर्नमेन्टनिखौबो बिटिसिनि चिफ प्रमद बर' सारखौबो आंनि गोरबोनिफ्राय खावलायबाय आरो लोगोसे बेसेबांनाखि जोंनि माहारियारि आफादजों लोगोसेनो आसाम गभर्नमेन्ट डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो आंनिफ्राय खावलायदों बे बिदिनि गेजेरजोंहाय जों थाबैनो रन्जन दैमारिखौ गाहाम देहा गाहाम माने गोग्गो देहाजों थाबैनो उदां अख्राङाव लाबोनानै समाजनि थाखाय खामानि मावनो सुजुग सुबिदाखौ होयो मानोना नोंगौ बिथाङा दिनै बे समाव हिंसा खालामनायनिफ्राय दिनै उदां लानो थाखाय बिटिआर सुक्ति खालामबाय एबा गावनि दायखौ माने निमाहा बिबाय एबा नोंगौ जों भुल मावदोंमोन होननानै एग्रिमेन्ट लानाय जाबाय बै समाव हाग्रामा सार होननाय बायदि दा बेनिखायनो थाबैनो माने रन्जन दैमारिखौ उदां अख्राङाव माने लाबोयो आसाम गभर्नमेन्टनि जेनाखि आयेन बिथांमोना दिनै सरकारा मा हायो मा हाया गोसो जायोबा दानो हगारनो हायो गोसो जायोबा जोबथेसालियाव जोब्बाय थानो हायो थ' बेनिखायनो बेफोरबायदि प्लेन पलिसि एबा डिसक्रिमिनेसन सोरखौबा हगारनाय सोरखौबा डिसक्रिमिनेसन खालामनाय खामानिखौ जोङो मावा आं बेखौ खावलायदों मानोना बै समाव आलफानि जेनाखि धेमाजियाव बम होदोंमोन 15 आगस्टआव उन्दैफोर थैलायनाय बै सुबुङा दिनै हगारबाय आरो बिथाङा दिनै बेनिखायनो मिडियायाव बुंदों जे रन्जन दैमारिखौ थाबैनो हगारनानै उदां अख्राङाव जे लाबोनानै समाजनि थाखाय खामानि मावनो सुबिदा होनांगौ होननानै दा बेनिखायनो बेफोर जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बिदा गिदिर एक्स एनडिएफबि फराम बिथांमोना मा बाथ्रा बुंदों आङो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय भिडिअखौ होना होनसै ससे नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फैयो अब्ला भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव आङो होनानै होनोसै नायदो अब्ला তেখেতক মুক্ত আকাশৰ তলত অনাৰ যি প্ৰক্ৰিয়া যি আইনগত যি ব্যৱস্থা আছে সেই ব্যৱস্থাখিনি যাতে চৰকাৰে লয় মই অসম চৰকাৰক আৰু আমাৰ বিটিআৰ চৰকাৰক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ যাতে তেখেতক যিকোনো প্ৰকাৰে যাতে মুক্ত আকাশৰ তলত অনাৰ ব্যৱস্থাটো কৰে চৰকাৰৰ যদি সদিচ্ছা থাকে চৰকাৰৰ সদিচ্ছা থাকিলে মানে কৰিব নোৱাৰা কাম একোৱেই নাই চৰকাৰৰ আমাৰ বিশেষকৈ অসম চৰকাৰৰ আমাৰ সকলোৰে মৰমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা তেখেতক অনুৰোধ জনাম তেখেতে নিশ্চয় সকলো কথা বুজি পায় আৰু উপলব্ধি কৰে আৰু বড়ো জাতিৰ যি মানে যিটো নেকি এটা সেন্টিমেন্ট সেই সেন্টিমেন্টটো নিশ্চয় তেখেতে বুজি পাইছে আজি ৰঞ্জন দৈমাৰী এটা নাম নহয় ৰঞ্জন দৈমাৰীৰ লগত গোটেই বড়ো জাতিৰ আশা আকাংক্ষা জড়িত হৈ আছে হা হুমনিয়া জড়িত হৈ আছে আৰু তেখেতৰ লগত এটা সেন্টিমেন্ট জড়িত হৈ আছে গতিকে তেখেতক যাতে মুক্ত আকাশৰ তলত আনি গোটেই বিটিআৰ অঞ্চলৰ লগতে গোটেই অসমৰ যাতে সদাকালৰ কাৰণে স্থায়ী শান্তি প্ৰতিষ্ঠাৰ কাৰণে যাতে এটা উদাহৰণ দাঙি ধৰে ইয়াকে আশা কৰিছোঁ আৰু বড়ো ৰাইজক ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স এনডিএফবি ফালৰ পৰা মানে বহুদিন ধৈৰ্য ধৰিলোঁ আমি আৰু অকণমান ধৈৰ্য ধৰিবলৈ কাৰণে মই অনুৰোধ কৰিম আমি সকলোৱে জানো যে ধৈৰ্যৰ ফল মিঠা হয় নিশ্চয় আমাৰ ধৈৰ্যৰ ফলো মিঠা হ'ব গতিকে ৰঞ্জন দৈমাৰী নিশ্চয় জেলৰ পৰা মুক্ত হ'ব
আৰু এদিন আমাৰ মাজত আহি আমাৰ জাতিৰ হকে ৰাজনৈতিক অৰ্থনৈতিক সামাজিক শৈক্ষিক সকলো দিশতে এটা আমূল পৰিৱৰ্তন আনিবলৈ কাৰণে এটা বিপ্লৱৰ সূচনা কৰিবলৈ কাৰণে তেখেতে আহি আমাৰ মাজত কাম কৰিব ইয়াকে ধন্যবাদ जोङो डिआर नाब्ला सारनि जि 64थि जोनोम सानजों लोगोसे जोङो बेखौनो बुंनो सानदों जे गिबियावनो जोङो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै डिआर नाब्ला सारनि जि देहा बे देहाया मोजाङै मोजां थादों आरो मोजाङै मोजां थानानै उदां अख्राङाव फैनानै जाहाथे जोंनि बर' रायजोनि गेजेराव जि दावगानो गोनां बा जि इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ खालामनो गोनां हारिखौ जौगानायनि मोनसे लामायाव जि लाबोनो गोनां बेखौ लाबोनानै फैनो हादों बेखौ जों इसोरनि खाथियाव गिबियाव आरज गाबदों बेजों लोगोसे जोङो सरकारखौ बेखौनो जों गुरै खावलायनाय थायो थांनाय 27 जानुवारियाव जि NDFB खौ मेजर खालामनानै बर'नि थामथि गोजोन गोरोबथा खालामलांबाय दा बे गोरोबथा खालामलांखांनायनि उनावबो दिनै 3 बोसोर बारलांबाय नाथाय दिनैहाय डिआर नाब्ला सारा बे उदां अख्राङाव दिनै फैनो हायाखै ओंखायनो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB निफ्राय जों बेखौनो सरकारनि खाथियाव जोङो गुरैयै आरज खालामो जे जोंनि हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिखौ लाबोनो थाखायनो दिनै NDFB आ गासै हाथियारनि जि आन्दोलन बा हाथियारनि जि संग्राम बे संग्रामखौ दोनथ'नानै दिनैहाय भारत सरकार आसाम सरकार बेजों गोजोन गोरोबथा खालामबाय बे गोजोन गोरोबथानि जि सार्थ बे सार्थखौ लाखिनानै जाहाथे जोंनि जि NDFB नि फाउन्डार डिआर नाब्ला सारखौ सरकारा जाहाथे थाबैनो मोनसे उदां अख्राङाव लाबोनानै बर'नि गेजेराव मोनसे गोजोन थासारिखौ आरोबाव साबसिन लाबोनानै होफैगोन जोङो बेखौ सरकारनि खाथियाव जों आरज गाबदों जाहाथे बेखौ डिनाय खालामनाङा जों खोनादों सरकारा गोबां थारिख लाबोबाय उमुक थारिखआव गगोन तुमुक मासाव गगोन बेखौल' बुंनाङा दिनै बुंनायनि अनगायै जाहाथे सरकारा अननानै दिनै जोंनि जि बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारनि जायफोर दैदेनगिरिफोर जाहाथे बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारजों जाहाथे मोजाङै मोजां सावरायलायनायनि गेजेरजों जि गनायनि नर्म्सफोर दङ जि आयेन दङ बे आयेननि गेजेरजों सान्थि गोजोन गोरोबथाखौ खालामबाय जिथिया बे सान्थि गोजोन गोरोबथानि जि ओंथि बे ओंथिखौ बेसेन दोननानै जाहाथे थाबैनो जोंनि बर'नि गेजेराव जाहाथे नैबे जाय हारिखौ गोदोलांनायनिफ्राय बासायनाय जाय